माबा खालामहैनाय इलेक्सन बायनानै सिफाय जाबसिननाय बा गुबुन गुबुन गभर्नमेन्ट फैनाय खिन्थु बाहाय आदाय खालामना लाखाजोब्बाय बिस्रा खिन्थु नों आंहासो बन्सित जादों दिनै बे मालाबा बर' कसारि होनो मालाबा कसारि होनो मालाबा नै साब ट्राइब कसारि आरो दाना सुरु कसाबो माने बर' ब्रान्स होनानै बिसोर होबोनो नागिरबाय बिसोरनि भटखौ लानानै अना बर' खालामनो नागिरदों एसे गोदान जों बेखौबो बिसोरखौबो नायनांगौ होननानै जों बुङो नङाबा बिथांमोननि गोदान गोरलै माबाखौनो जोङो सेमफायनानै दोनोब्ला बे जोंनि थाखाय मोजां जानाय नङा जाहाथे बेखौबो नायलायनानै जों समान समान थिखांलांनो हायो आरो जों गभर्नमेन्ट दालायनो हायो हय एबिभिपि रायजोफोर जा थां सान्दुं दुंदों जिखुनु जाया मानो दा मोननै दल थाबाबो बे मोननै दलनि गेजेरावबो दा बैसोरखौ बाद दोननानै जुदि जाथिनि थाखाय सार्थ होनांगौबा बा जाथिखौ ज' खौसेथि जे दिपेन बर'आ जुदि बुंनाय बायदिब्ला माब्रै खालामनो दा बेखौनो दोननानै दा लयार कर्टजों ट्राइबेल लेन्ड प्रटेक्टेडनि जे दैदेनगिरि सारमोन एक्स रिटायार पंकज इस्लारि सारा मा खोथा बुंदों दा पलिटिकेल मोननैखौ जुदि दोननानै होनांगौबा इपिबि अनजालि दैमारि मेदामनि जे दैदेननाय बिथांखौनो जोङो हारि हिसाबै जुदि ज' जानायनिब्ला इपिबि हानजायावनो देरहा होनानै जोङो हारि दानायनि खोथा बुंदों नाथाय बे सैथो ना जे माखासे बै पलिटिकेल हानजाखौ जुदि दोननानै राइट जुदि पलिटिकेल हानजाखौ मोनसेयैनो जुदि जाथि हारि दानायनिबा इपिबिआनो जानो हागौ ना अब्ला रिटायार आइएएस अफिसार पंकज इस्लारि सारा मा खोथा बुंदों नायनानै लानि दा इलेक्सन खाथिनि मोनसे माबाया बे मोनसे इलेक्सन खाथिनि दोहौआव जा खामानि जानाय बेखौ जों आवगायनिफ्रायबो एक्सपिरियेन्सखौ मोनबोबाय थादों इलेक्सन खाथिब्ला माबा मोनसे लब खालामनानै जेखौ ललिपप होनो मा जेखौ माने प्रलबन होनो बे समाव खालामबोबाय थादों सोरबा साख्रि होब्रबनानै माबा खालामहैनाय इलेक्सन बायनानै सिफाय जाबसिननाय बा गुबुन गुबुन गभर्नमेन्ट फैनाय खिन्थु बाहाय आदाय खालामना लाखाजोब्बाय बिस्रा खिन्थु नों आंहासो बन्सित जादों दिनै बे एनडिबिनि केसाव बेखौनो जोङो नुदों दिनै बेसेबांबा बोसोर थांबाय बेसेबांबा आवगायनिफ्रायनो खालामनांगौमोन जिनिसखौ बे लास्ट मुहुर्त खामानिया ब्लु मुहुर्त समावसो दाना बे होफैनायनि खारनाव बाहाय मोनसे माबा थायो होननानै कुइसन थायो होननानै जों मिथिगौ मोनसे साननानै लानो हायो दा दिनै माखासेयाव गदोंब्लाबो जों बिसोरखौ दानो बिसोरखौ जों उदां जाथारबाय जों बुंनानै लानो हाया दिनै इलेक्सननि थाखाय हगारनानै जाहाथे बेहाय गावसिनि भटनि सार्टआव जों ओरै हगारबाय ओरै साख्रि होबाय होननानै बुंगोन दिनै बाथानि बेलायाव बा जोंनि दैमारि सारनि बेलायाव बिसोरखौ उदां खालामजोबथों आरो गासिबो माबाखौ बिजोंनो फोजोबनांगौमोन खिन्थु दा बे फोजोबाखै जों मिथिगौ बे फोजोबाखै होमबा बे नों सोंनाय बायदि बियो बिसोरखौ इलेक्सन जोबखांनायनि उनाव माबा मोनसे खालामफिननो हाया होननाय बे जिनिसा थाया बिसोर खालामफिननोबो हागौ मानो होनबा गावसिनि एसे बेरेखाथां माने दिनै दा एनडिबिफ्राव मोनसे आफाद माने मोनसे दल दाबाय राजनितिक दल दाबाय होननानै बिथांमोनाव माने एसे गिनायाबो दंसै दा बे राजनितिक दलाबो बेखौ जों स्ट्रङै खालामलांनानै होनो हाबासो बिसोरखौ बिथांमोनहाबो प्रटेक्ट होनो हागोन आरो बिथांमोनहा लोरबां जायोब्ला बिथांमोननि थाखाय गसंनायाव नैबे एनडिबिफ्राबो आरो साफारार जायबावगोन ओंखायनो जोङो इउनाइट जानायखौसो जों बुंदों दा जेनेबा जों दा अनजलि मेमनि जाहाथे मोनसे दादों जों गासिबो भिक्टिमाइज मानसिफ्रा जाय जोङो मुंख्लंफोर जाबाय बिसोर जों बुंनो हागौ जे जों जायगायाव नांदोंमोनब्ला जोंबो बेखौ सापर्ट खालामनांगौ जायो होननानैसो बुंनांगौ जों दा जोङो बिपिएफखौ नायबाय बिपिएफखौ सालायबाय 17 बोसोर सालायबाय जेरै इउपिफोरखौ होनबाय इउपिफोरखौ जों नायबाय दिनै माबा मोनसे गोदान जों बेखौबो बिसोरखौबो नायनांगौ होननानै जों बुङो नङाबा बिथांमोननि गोदान गोरलै माबाखौनो जोङो सेमफायनानै दोनोब्ला बे जोंनि थाखाय मोजां जानाय नङा जाहाथे बेखौबो नायलायनानै जों समान समान थिखांलांनो हायो आरो जों गभर्नमेन्ट दालायनो हायो हय एबिभिपि बिपिएफ हय एबिभिपि इउपिपिएल बिदि जाहैथों नाथाय गुबुनखौ जों जाहाथे लाय होआ गुबुन नेशनेल पार्टिखौ जोङो जायगा होआबालानो जों बे मोनथाम दलखौ जाहाथे जों थिखांलायोब्ला आं बेखौसो साबसिन होननानै सानो जाहाथे रावबो बन्सित जाया आं बेखिनिखौ बुङो ट्राइबेल सार्टिफिकेटआ ओरैबायदि कनस्पिरेसि जोंनि लिडारफ्रा दा सांग्रां जानाया मोजां जोंखौ दा हिरा सरनिया वार्निं होगासिनो दं सोर माने जोंनि माबायाव माने बे दुष्ट चक्रआ खामानि मावगासिनो दं सरनियाफोरनि एगेन्स्टै नाम दिनै सरनियाखौ बियो नब सरनिया सुरुकस दाना सुरुकस आरो बर'खस बर'नि मोनसे ब्रान्स होननानै बुंबाय बर' ब्रान्स बर'नि टाइटेल होनबाय सुरुकसआ मोनसे जाथि नङा होननानै खिन्थु जुगनिफ्राय जों मिथिगौ बर'खस सुरुकसआ बे
कच जातिफोरनि माने राजबंशिफोरनि होननानै खिन्थु दिनै बिसोरो जों बर'जों एसिमिलेट जा माने खालामफानानै बिसोरो जोंनिफ्राय माबा लानो नागिरदों बे सार्टिफिकेट लानानै जोंखौनो गाग्लोबनो नागिरनाय जोंखौनो जोंनि सार्टिफिकेट लानो दा बिसोरो नै बेवहाय दा गोदानै सार्टिफिकेट लाबावनो थाखाय नै दा सरनियाफ्रा एकदम बिराद होगदावदों जेरै हिमन्त बिश्व शर्माया 15 दिननि बिथोरावनो कर्ट अफ कन्डाक्टनि जानायनि 15 दिन सिगांनो आङो सरनियाफोरनि सार्टिफिकेट होदों दा होमबा बे मोनसे जाथिनिनो मालाबा बर' कसारि होनो मालाबा कसारि होनो मालाबा नै साब ट्राइब कसारि आरो दाना सुरु कसाबो माने बर' ब्रान्स होनानै बिसोर होबावनो नागिरबाय बिसोरनि भटखौ लानानै अना बर' खालामनो नागिरदों अना बर' खालामनानै बिसोरो बे भटखौ बिजेपिया लाजोबनो नागिरदों दा बेवहाय जोंनिया जुदि कनसियास जायाब्ला बिजेपियाथ' ओरैनो 10टा अफेन्स आरो जेनेरेलखौ लाजोबखागोन बिनि बिथोराव जोंनि बिजेपि बर' माखासे देरहालांगोन होमबा बिसोर गथा जानानै थांसै होमबा जोंना दा बेवहाय जोंनि बे इउपिपिएल आरो बिपिएफआ मा फात्ता मोननो इउपिपिएल बिपिएफआ ज' जायाब्ला एबिभिपि ज' जायाब्ला बिसोरो जोंना गावस्रानानै बे बिजेपिया सालायनो थाखाय आरो जे बिजेपि सालायबाय जोंनि बे जों दे जा सानदों बे मिशन बसुन्धराजों जेरै हाखौ लांजोब्बाय बेबायदिनो डिपार्टमेन्टखौ लांजोब्बाय बे लांनाया जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि इउपिपिएलनि गभर्नमेन्टनि थाखाय जादों बे नङा बिजेपियानो बेखौ पलिसि खालामनानै बिथांमोनहा लांबाय दिनै इउपिपिएलआबो दासो बेखौ रियेलाइज खालामबाय बे रियेलाइज खालामबाय जे जोंखौ बिसोरो बुंबानो दिनै राजु नार्जारि बिथाङा बुंदों जे जोंखौ ओरै माव ओरै गसं ओरै ज' बेबायदि होनबाय थायो होननाया दा बिथांमोनहा रियेलाइज जाबाय जों बेखौ मिन्थिनो हायो दा जोंखायनो बे माखासे जोंहा केसा जोबाखै दाबो जों नांगासिनो दं सरनियाफोरनि केसा जे बेफोरबायदि होयोब्ला आसल सरनियाया जाय बर'आ सरनिया थांदों बिसोरो फै बर' लिरफिन ब्रह्म बसुमतारी नार्जारि लिर बेवहाय आपत्ति गैया होनबाय नाथाय बिसोरो बै नंखाथारा गुबुन जाथिनि मानसिफोरखा बिसोर नंखाया आरो बिसोर लायोब्ला जोंहा मा जागोन बेनिखायनो जोङो बिसोरनि थाखाय एलार्ट जानानैनो जोङो माखासे सुप्रिम कर्ट जोङो हाइ कर्ट सुप्रिम कर्ट दा सुप्रिम कर्टसिम दंहैयो बेखौ जोङो दा जेबो बिनि सोमोन्दै जों जेबो बुंथ'वा खिन्थु जोङो बेखौ नांगासिनो दं खिन्थु जोंनि लिडारफ्रा बेखौल' बुजिदो जे फैगौ बर' नन बर' जानानै लांगोन दा जोंहा बाहाय इउनाइट जायाब्ला सेस